खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिचरण बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ सामोल थादो आसामाव कर'ना भाइरास मोनजेनबाय। प्रमद बर'हा दाबनै जायगानि मोननै भटार आइडि दङ बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया मिथिहोदों। गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला क'क्राझाराव देहा बिफानखौ नायदिंदों। तामुलपुराव पुलिस बिफान आरो बाजार कमिटिया सेनिटाइजार खालामदों। दानिया आबुं रादाब। जाय समाव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल आरो देहा मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया आसामाव कर'ना भाइरास फैथ'वाखै होननानै बयखौबो सांग्राङै थानो खावलायदों, बे समावनो कर'ना भाइरासआ गमामायैनो फैबाय आसामाव। मंगलबारखालि देहा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव कर'ना भाइरासनि गिबिसिन बेरामि मोनजेननायखौ रोखायै मिथिहोयो। डक्टर शर्माया मिथिहोनाय बादिब्ला करिमगन्ज जिल्लानि सासे 52 बोसोर बैसोनि सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ मोननाया रोखा जाबाय। बेरामिनि हालोदा दासान्दि गोब्राबथार जाथ'वाखै आरो बेखौ सिलचर मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आगु आफादगिरि आरो दानि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर'हा दाबनै जायगानि मोननै भटार आइडि दङ। बे बाथ्राखौ मोनसे खौरांगिरि मेलाव मिथिहोदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। मंगलबारखालि क'क्राझारनि गौरां भेलि हटेलाव जानाय खौरांगिरि मेलाव बिटिसिनि चिफ महिलारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव खेंफोरथिनानै होयोदि इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'हा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 58 नं तामुलपुर एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सिनि 2 नं सौरागारि एलपि स्कुलनि मोनसे भटार आइडि आरो 57 नं रङिया एसेम्बलि कन्स्टिट्युएन्सिनि 29 नं मुरारा खालिका एलपि स्कुलनि गुबुन मोनसेबाव भटार आइडि दङ। बबेखानि प्रमद बर'हा मोननै भट मिरुआव मुं दङ। खौरांगिरि मेलाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिया इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'नि मोननै भटार आइडि थानायनि बाथ्राखौ मिथिहोनानै बुङोदि बिसायख'थि आय'गनि आयेनखान्थि बादियै सासे नोगोरारिया मोननै जायगानि मोननै भटार आइडि थानो मोना। আইনগতভাবে দুটা ভোটার যদি থাকে আইনগতভাবে কি শাস্তি পাব লাগে এটো আমি অহাকালি আমি কমপ্লেইন করিম ইলেকশন কমিশনলৈকে আৰু নিশ্চয় ইলেকশন কমিশনাৰে আইনগতভাৱে নিশ্চয় তাক শাস্তি দিব। সেইখিনি কথা দুটা জায়গাত এজন মানুহে ভোটাৰ হিচাপে থাকিব নোৱাৰে এইটো আইনত নাই, এইটো মিছলীয়া মানে। बबेखानि बे आयदानि सायाव बिसायख'थि आय'गनो नालिस होनाय जागोन होननाबो महिलारिया बुङो। मख'थावदि खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया मुलुगनाङै गिख्रंथावै मानसि थैग्लुंहोनाय कर'ना भाइरासनि सायाव बर'फोरखौ सांग्रां आरो सामोलै थानो हांख्रायो आरो लकडाउननि खान्थिखौ फालिनानै हिउमेन डिस्टेन्सखौ मेनटेन खालामनो खावलायो। कर'ना भाइरास होबथानाय आरो फाहामथायनि सायाव देहा बिफाना लानाय हाबा-हुखाफोरखौ नोजोर लानो मंगलबारखालि आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाला क'क्राझाराव फैयो। क'क्राझार साय गेलेग्रा फोथाराव हेलिकप्टारजों ओंखारख्लायनानै गिबि मन्त्रिया थोंजोङै आर.एन.बि. देहा फाहामसालिनि डाक्टर, नार्स आरो रोंग'साफोरजों मोगा-मोगि जानानै कर'ना भाइरासनि सायाव लानाय राहाफोरनि बागै सुलाद लायो। सरकारनि मोनबो अनसुंथाइ आरो खाबु गैयालासे तामुलपुर गुवाबारियाव पुलिस बिफान आरो बाजार कमिटिया कर'ना भाइरास होबथानो थाखाय लामा-सामा सेनिटाइजार खालामदों। मख'थावदि देहा बिगियानगिरिफोरनि बोसोन बादियै बयबो आखाइ सुनायाव सेनिटाइजार बाहायनांगौ। नाथाय कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन खालामनाया भारतआव 7 सान बाबेनलांबायब्लाबो दासिम रायजो राजाफोरा थोजासे सेनिटाइजार बाहायनायनि जेबो राहा मोनिखौ नुनानै बाक्सा जिल्लानि नाग्रिजुलि पुलिस थानानि अ.सि. कैलाश मालाकारनि दैदेननायाव बाजार कमिटिजों जथाय लामा-सामा हाथाय बाजारनि न' बांफोरखौ सेनिटाइजारजों सारो।
दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै गोजोन्थों।